नोंथाङा मिथिगौना आइजोफोरा हाबानि उनाव मानो मोदोम जायो? गोबां भारतारि आइजोफोरा हाबानि उनाव मानो मोदोम जायो? गोबां समावनो नुनो मोनोदि हाबानि उनाव गोबां आइजोफोरा मोदोम जायो। हाबानि सिगां जोबोद अलसिया आरो गोग्गो देहा नङै लाइमोन आइजोफोरखौबो हाबानि उनाव मोदोम जानायखौ गोबां नुनो मोननाय जायो। नाथाय मानो? गोबां सुबुंफोरा बेखौ गोबां रोखोमै खेंफोरथि होयो। नाथाय गोबां रोंग'साफोरा बेनि सोमोन्दै मा बुङो? गोबां बिजिरसंनायनि बायदिब्ला जुलि जाखांनाय उनाव सासे आइजोआ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि जाहोनाव मोदोम जानो हमो। नाथाय बेयो मोनसेल' जाहोन नङा। रोंग'साफोरनि बायदिब्ला हाबानि उनाव बांसिन आइजोफोरनि जिउ खुंनाया सोलायो। आइजोफोरनि बे देहायारि सोलायनायखौ जिउ खुंनाय सोलायनायनि थाखायबो नुनो मोनो। गोबां आइजोफोरा हाबानि सिगां सावस्रिनां जानायनि हुदा थायो, नाथाय हाबा जाखांनायनि उनाव गुबुन आबहावायाव थांनायनि उनाव बे हुदाया आंखाल जायो। जुदि नोंथाङा देहाखौ जोथोन लायाब्ला देहायाव गोबां मेजेम जमा जानोबो हागौ। बेनि अनगायैबो सम आरो गुबुन हुदाफोरनि बेलायाव फिसायजों गोरोबफानायनि गोनांथिनि थाखाय जाग्रा आदाराबो सोलायो, जायनि जाहोनाव लिरथाया बाङो। भारतारि हाबा जानाय आइजोफोरा सरासनस्रायै हाबानि 2-4 बोसोरनि गेजेराव गथ' जोनोम होनो सानथांखि बानायो, जायनि जाउनाव हाबानि उनाव देहायाव जमा जानो हमनाय मेजेमा बाङो। गथ' जोनोम जाब्लानो देहायाव अरायनि थाखाय मेजेमा जमा जायो। बे मेजेमखौ बाङाइ खालामनो थाखाय सोरबा सासेया गोब्राब नाजानांगोन। नाथाय गोबां आइजोफोरा गावसोरनि गथ'फोरखौ जोथोन लायो आरो नखरनि बायदि बायदि बिबानफोरखौ मावफुंनायाव गावनि देहाखौ जोथोन लानो सम मोना, जायनि जाहोनाव लिरथाया बांनानै मोदोमा ओंखारो। गोजोनथाव खौरां! सेरफांगुरि बाजाज श'रुमआ बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमआ ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमआ 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमआव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमआ लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमआ 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।